Hello friends, Bodo Info official YouTube channel asa खालामो गासैबो मोजां दङ दा इन्डियान आर्मिनि साख्रि बेनिफ्राय पोस्ट अफिसनि साख्रि दा मोननै आपडेट दङ स' जाय नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनो जोबजासिम भिडिअ नाय अब्लानो बुजिगोन आरो लोगोसे एप्लाइखौ खालामनो हागोन अके दा गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो फारि फारि गासैबो जोङो डिटेल्सखौ नायगोन दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव इन्डियान आर्मि बेनो जाबाय गुवाहाटीनिफ्राय फैदों बेनो जाबाय नार्सिं इनस्टिट्युटनिफ्राय अके देन बेयाव नोंथांमोनाहाय माबायदि सिस्टेम एप्लाइ खालामनो हागोन जोङो अफिसियेल नटिफिकेसन बेयाव जोङो डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनो जाबाय टिचिं आरो नन टिचिं मोननै रोखोमनि पस्टआ ओंखारदों जेराव नोंथांमोना 10 पासनिफ्राय खालामनो हागोन दा जों अफिसियेल नटिफिकेसन बेयाव जोङो डाउनलड खालामसै अके एन्ड बेनिफ्राय लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव डाइरेक्ट नोंथांमोनाबो फैनानै डाउनलड खालामबानो जाबाय स' बेनो जाबाय आर्मि इनस्टिट्युट अफ नार्सिं गुवाहाटी बेनिफ्राय फैदों बे पस्टआ अके एन्ड बेयाव स' नोंथांमोना अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन आरो बे पस्टआ लिमिटेड दङ स' बिदिब्ला फार्स्टनि पस्टआ एसिस्टेन्ट प्रफेसर दङ मेडिकेल सार्जिकेल नार्सिंआवहाय सासे दङ आरो 36,000 पार मान्थ सेलारि होनाय जादों आरो बेनो जाबाय नोंथांमोना दा बेयाव एमएससी नोंथांमोना बिनायखौ नुनो मोनदों बेनो जाबाय मेडिकेल सार्जिकेल नार्सिं बेवहाय स्पेशेलि 3 इयार्स नोंथांमोना टिचिं एक्सपिरियेन्सबो बेयाव बिनायखौ नुनो मोनदों आरो बिनि सेलारिया 36 पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड पस्टआव टिउटराव नायोब्ला 7 दङ पस्टआ आरो बेयाव एमएससी नार्सिं बा नोंथांमोना बिएससी नार्सिं पास खालामनांगोन लोगोसे 1 इयार नोंथांमोनाहाय एक्सपिरियेन्स बेयाव बिनाय दङ आरो एन्ड बेनिफ्राय बिएससी ब्ला स' 22,000 आरो लोगोसे एमएससी बा नोंथांमोना 25,000 पार मान्थ सेलारि नोंथांमोना मोननो हागोन जायनो इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबदोंब्ला स' नोंथांमोना खालामनो हागोन एन्ड एसिस्टेन्ट वार्डेन दङ बेयाव सासे दङ पस्टआ बेयाव नोंथांमोना डिग्री पास खालामथारनांगोन अनलि डिग्री पास बेयाव सिम्पल डिग्री पास बेनिफ्राय 17,870 पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन लोगोसे दायो सिकिउरिटि गार्ड फैबाय एन्ड बेयाव सानै दङ पस्टआ अके सिभिलियन एबा एक्स सार्भिसमेन ब्रेकेटआव दङ नोंथांमोना 10 पास खालामथारनांगोन लोगोसे 1 इयार एक्सपिरियेन्स नोंथांमोना सिकिउरिटि मावनाय हिसाबै थाथारनांगोन मान्थलि सेलारि 10,580 पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन अके एन्ड बेनिफ्राय जोंहा नाम्बार 5 पस्टआ फैयोब्ला इलेक्ट्रिशियन फैदों अके सासे दङ पस्टआ एचएस पास खालामनांगोन आईटीआई थानांगोन अके आईटीआई मिनिमाम 1 इयार एक्सपिरियेन्स नोंथांमोना थानांगोन इलेक्ट्रिशियाननिफ्राय स' अब्लासो बे पस्टआव नोंथांमोनाबो हागोन मान्थलि सेलारि 10,580 पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन एन्ड हाउ टु एप्लाइ माबोरै एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बेखौहाय अफलाइनसो खालामनांगोन दे स' अफलाइन खालामबा नोंथांमोना स्पिड पस्ट खालामनो हागोन बा नोंथांमोना बाय हेन्डबो हैनो हागोन अके एन्ड बेनिफ्राय एड्रेसा दंखायो बे एड्रेसाव नोंथांमोना हैनांगोन 15 जुलाइनि सिगां 15 जुलाइनि सिगां बेनिफ्राय सल्लिस खालामगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि इन्टारभिउ डेटखौहाय मेलावहाय हरगोन अके स' बेखायनो मेलखौ नोंथांमोनाहाय फिलआप खालामथार जेब्लानोखि एप्लाइ खालामो अके एन्ड पस्टआ बेबायदि एन्ड बेनिफ्राय जों बेक थांनानै बिनि फर्मेटखौ जोङो डाउनलड खालामबा नैबे फर्मेट दङ बेयाव स' नोंथांमोना डाउनलड अपसन मोनदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो डाउनलड खालामनानै लानो हागोन दा बेनि फर्मेटआ नोंथांमोना मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव चेक खालामदो बेनिफ्राय जायनो इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना खालामनो हागोन इन्टारभिउआ थाबनो जागोन दानिया जों फैबाय जिडिएस अनलाइन एंगेजमेन्टआव बे जाबाय पोस्ट अफिसनि साख्रिनि सायाव डिसकास खालामगोन स' नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो हागोन मानोना मेरिट लिस्टआ गोबां ओंखारगासिनो दङ मानि थाखाय ओंखारदों बेनिबो जाहोन दङ स' बिदिब्ला जोङो बे शेड्युलाव जोङो क्लिक खालामनानै जों आसामाव खनसे क्लिक खालामदो आसामाव खालामबा लास्ट मेरिट लिस्ट ओंखारबावदों बेनो जाबाय नाम्बार 5 स' बेयाव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो पिडिएफ फाइलआ अपेन जागोन आरो बेयाव फारसेखौ नायोबा जों डिसकास खालामगोन एसटि हिसाबै मिनिमाम पार्सेन्टआ 81.8 बेयाव मोननो हादों कार्सार डिभिजननिफ्राय अके स' बेखौ नायोब्ला पोस्ट अफिसाव बेबायदि साख्रि स' नोंथांमोना ओंखारोब्ला एग्जाम गैयालासे साख्रि मोननायखौ नुयो जेराव पार्सेन्टआ जोबोर बुरजा 80+ गाहाम लानायखौ नुनो मोन्दों स' बिनिफ्राय जायनो 80-90% मोनदों अब्ला नोंथांमोना बे पस्टआव जइन जागोन ना जाया स' बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्सखौ लिरनो हागोन बेनिफ्राय बेयाव एग्जाम गैया अके एग्जाम गैयालासे बेवहाय डाइरेक्ट मेरिट बेसिसआव साख्रि होनाय जायो बेनिफ्राय जुदि नोंथाङा 90-80% मोनदोंब्ला स' बे जिडिएसआव साख्रि मावनांगौ एबा मावनाङा स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जुदि मावनांगौब्ला स' नोंथांमोना गुबुन लाइन लानो हानाय नङा मानोना नोंथांमोना मिथिखागौ जे बेयाव खामानि गोबां जायो पोस्ट अफिसावहाय स' बेनिफ्राय आं बेखौसो बुंनो सानो जुदि 90% मोनदोंबा नोंथांमोना गुबुन गुबुन डिप्ल'मा एबा हायार इडुकेसन लाहैनो हायो बेयाव जइन जायालासिनो बे जाबाय आंनि अपिनियन स' नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय दा बेखायनो नोंथांमोनाहाय जुदि जिडिएसआव मावनोब्ला स' पार्सेन्टखौ गोबां नुनो मोन्दों नाथाय बाथ्राया जाहैबाय जुदि पार्सेन्ट गैयालासिनो एग्जाम जानायमोनब्ला स' बयबो चान्स मोनगौमोन सोरबा 3rd डिभिजन 30%आबो बेयाव चान्सखौ मोनगौमोन दा बाथ्राया ओरैबायदि जायनि 90-80 मोनदों स' बिथांमोना जइन जायालासे गुबुन गुबुन डिप्ल'मा लाहैगासिनो दङ स' बेखायनो बेबादि मेरिट लिस्टआ ओंखारगासिनो दङ स' बेखायनो आं साजेस्ट खालामनो सानो पोस्ट अफिसखौहाय स' एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौ एग्जाम कन्डाक्ट खालामबा पार्सेन्ट गैयाबो बेवहाय स' चान्सखौ मोनगोन स' बेखायनो मेरिट लिस्टआ बेबायदि ओंखारबाय थादों 5, 6, 7, 8 ओंखारबाय थागोन मानोना जइनिंखौ जायाखै थ' बेनोमोन नोंथांमोननि आपडेट आसा खालाम नोंथांमोनाहाय एग्जाम जानांगौ एबा जानाङा कमेन्ट्सखौ खालामगोन कमेन्ट सेक्सनावहाय